मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायफिनबाय लोगोफोर दिनै अमा बिबुदो ओमफ्राय मेस्था गारमदो गोखा गारमदो संदो आरो लोगोफोर नायलांबानो जाबाय दा आं स्कुल थांनो उखा मुखा जाबाय दिनै फुङावनो संखाबाय लोगोफोर ओमफ्राय मारै संनाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय आंनि भिडिअखौ फैदो बिदिब्ला बेला जाबाय फै स्कुल थांनो टाइमावसो नै फरायसोदो जमा फै बेला जाबाय Big. Tuh. Ada? Kita lihat ya. Mana kita lihat dong. Logoफोर मैयानि माबा अमा बिबु बायदोंमोन इखो मैथा गोरानजों संगोन मेस्था गोरानखौ मा खालामनानै संगोन दा देखायलांबाय दङ आङो दा अमा बिबुखौ एवगोन दिनै सिम्पोल संगोन आरो लोगोफोर एकदम मस्ला मस्लिखौ आङो फानलौ ओमफ्राय पियाज सामब्राम ओरैनो दरनै हाखावना होदो दा ओमफ्राय गरला संख्रै रं इदिल' होनानै सिम्पोल संगोन आरो ini संख्रै मैगङावबो नांखागोन ना ओंखायनो हाखाबाय ओमफ्राय नै रं मैयानो एवफ्रामखाना दोननाय नालाय ओरैनो होबाय माबासो मोजाङै एवसिगोन आरो दायो खोबनानै दसे बेदराव एख' होआ जिरा गुन्दैल' होनि मस्ला मस्लि होला दसे थाबावथोन दसे खोबावनांगोन लोगोफोर गथ'फोरनि टिफिन बानायनि स्कुलाव लांनायनि ओंखामखौनो एवनांगौ नोंसोर दिनै दाउदैदो बुधबार ini Mama uga sini. Ini bete? Wah. Otinan gelep kabai ya nggak bataya tanah lah kanang mere. Yo ini sungkai kita bawa. Ma bibi ya. Ma tuh kalau bibi nih. gwkhani bela jabe Dese katon इनिफ्राय दाउदै होगोन बेयाव होबाय लोगोफोर दाउदै दैनै दाउदै एवना हरगोन आरो बेयाव होनोसै ओमफ्राय होग्रोना लानो दे निया न'आवबो जालांगोन नालाय बिसोरो ओमफ्राय बिमानियाबो जागोन बाहाय बेनिफ्राय माबा खाबाय थावखौ बाराद्राय होबाबो हामायनो खम होबाय गुदुं ओंखाम संनाय गुदुं सेफ्लेनो हायाखै बेनिफ्राय बेखिनि माबा जाना दोङो संख्रिखौ होबावखाना लानि दहाय बायल' होदोंमोन ना संख्रिखौ
मोनसेल' देखायनायाखै दे लोगोफोर लाब्रा लाब्रि जमा लेथेर बेथेर माबाबाय आरो मा नांखो सुदोंमोन नों मानो खाराखैमोनलै मा नांनायलै लोगोफोर मेस्था गोरान gwkhani इखौ हरसेया सोमना दोनदो सोमना दोननानै दै बाय होनानै मिक्साराव होबाय आरो डाइरेक्टनो पुरा गुरा जाबाय नै इखौ होनोसै दानो बेदराव होनो हानाय जाबाय दसे थाथों बेयाव दा होगोन दै होखांनानै खारै बाय होगोन आरो A few moments later. बुरजाबाय ओमफ्राय दै होनोसैयाव बेदर मोननायनि दैखौ बाय बुरजा होखाबाय मैगं बानाया आरो भाजा गोदैसो बानायगोन ना बुराया गोथाव जाखायो बेबो नारजि गोदैनो जायो नारजि गोदै जानाया ओमफ्राय गोखैयाल'सो बाहाय खम जायो आरो इयाव थेवबो बरियानो नारजि जानो लुगैबा इखौ जानो हायो नारजि जानो हायोफ्रा गोखा खम जायोना एसे फोरान दोननो हायो मैथाखौ गोदौबाय थाथों दानि खोबनानै लोगोफोर रेडि जाबाय इयो बन्द खालामनोसै आरो गेसखौ मैगङाबो गोदौबाय थादो मा नैया गेजेराव खनसे नायबाय दै मिक्सियाव देना होनायखाय जि बरिया जाखाबाय आरो सानोबो नाङा मानोबो नाङा डाइरेक्टनो नारजि गोदै नुखाबाय बाय कालारा बाय बेलेग आरो गोखाया नारजिनिफ्राय खम रानबावथों A few moments later. लोगो जाबाय खांनोसै रानबायनो बायल'सै नैया नोंसिनि हामोन दैया नोंसिनि रानै नोंसिनि जाबाय जाखाबाय दा स्कुलाव तारातारि दोनलांनोसै खासिखौ दोनना फैनानै आरो खासिखौ लांनांगोना मैया साहा जानबाय थादो इथिं आबौनो साहा होयोनि आबौनो बाखि नै जाबाय खांनोसै जि बरिया जाखाबाय दिनै फार्स्ट टाइम इदि देना जादो सोरबाफोर लोगोफोराबो जानो लुगैदोंबा इदि देना जा नारजि नङाबा मैथा गोरानखौ बिदिब्ला लोगोफोर मोजां नुनायावबो नुखादो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थेंक इउ बाय बाय